क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुम अर्थात क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव देग्लाय दाख्लै 10 तारिखनिफ्राय जोंहा इंटर क्लाब वमेन फुटबल लीग 2025 बियो जागायजेनदोंमोन। दा दिनैहाय बियो 4 गेम गेजेराव मोनसे जोंहा पस्टपन जादों। दा जोंनिया वमेन लीगआ आसामावनो जोङो थांनाय 2023 मायथाइनिफ्राय जोङो खुंजेनबोनाय जादों आरो जों मिथिनायाव अफिसियेलि जोंनि KDSA आनो हयथ' आसामाव गिबिसिन आइजोफोरनि फुटबल लीग खुंनाय मोनसे एसोसिएशन। दा जोंहा खुंजेननाय समावनो जोंनिफ्राय साइ स्पर्ट्स क्लाबा अर्थात क'क्राझारनि साया इन्डियान वमेन प्रिमियार लीग IWL बेखौ गेलेनायनि थाखाय सुजुग मोनदोंमोन आरो बियो फार्स्ट टाइम वमेन लीग IWL होनदों जायखौ वमेन लीग 2 बियो क'क्राझारावनो खुंजानाय जादों आरो बिनि उनावबो जोंहा आसामाव चेम्पियन जानानै जोंनि पाटगावनि एभालेन्स स्पर्ट्स क्लाबा सेकेन्ड टाइमनि थाखाय IWL आव गेलेनायनि खाबुखौ मोनदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोनहा पार्टिसिपेट खालामनो हानाय जायाखै। देग्लायहाय जोंहा गासै 9 टीम। दा 9 टीमनि गेमा जागासिनो दङ। जोंहा साइ स्पर्ट्स क्लाब दङ, एभालेन्स स्पर्ट्स क्लाब दङ आरो देग्लाय फार्स्ट टाइम खेलो इन्डिया बे पार्टिसिपेट खालामदों आरो फार्स्ट टाइम जोंहा NRL बियो पार्टिसिपेट खालामदों आरो बिनि अनगायैबो एभालेन्स क्लाब एभारेस्ट क्लाब सिम्बोरगाव आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंहा गानार स्पर्ट्स क्लाब कालीफुख्रि। गासै 9 टीमा देग्लाय पार्टिसिपेट खालामदों। जों सानदोंमोन बिनिफ्राय बांसिन खालामनो, नाथाय माखासे आइजोफोरनि खोथाथ' गोबां उसुबिदा दङ। गेलेगिरिफोरा जोंहा दासिमबो जोंनि BTCनिल' बाथ्रा नङा, आसामावनो आइजो फुटबलारफ्रा एसे खम जानानै दङ। जोंहा अब्लाबो क'क्राझाराव जे जोङो गासै 9 टीम जोङो बे समसिम बानायनो हादों, खोब जोङो माने गोग्गानाय मोनदों आरो। फुटबलाव आइजोफोरनि गेलेनायखौ जाहोनाथ' बेनो जोंहा अर्गानाइजारफोरनोहाबो माखासे समस्याफोर दङ आरो जायफोरखौ जोङो खावलायो क्लाबनि खोथा, माखासे गेलेनायाव माखासे रुल्सफोर दङ। जिहेतु लीग गेलेनांगौब्ला बेयो मोनसे टीम जानांगोन आरो बे टीमा एफिलिएटेड क्लाबनिफ्राय फैनांगोन। दा बेवहाय जों नुयो जोंनि क्लाबफ्रा खोब दुरबल। बिथांमोनहा मोनसे टीमखौ लानानै पार्टिसिपेट खालामनायाव गोबां समस्या, रांखावरिनि समस्या, समनि बाथ्रा, बेफोरबायदिनो जोंहा गेलेग्राया दङ, नाथाय जोंहा दैदेनगिरिफोरनिबो माखासे आंखाल जादों आरो मोनसे हाबाफारि लानोबा बे टीमानो जा, क्लाब दैदेननायानो जा बा गुबुन हाबाफारियानो जा मानो रांखावरिनिबो सायाव सोनारो आरो। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गड़ेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोन 6 मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र', पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों, नोंथांमोना नावखाथा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो। नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305, 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव
इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031। बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।